खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ दिया ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। चिरांनि NHMनि सिङाव काजलगाव आरो बिजनीआव मेगा सावस्रि मेला खुंफुंगोन। BTC बिधान सभानि जथुम्माया 9 अक्ट'बर खालि क'क्राझाराव जथुमगोन। 2025 मायथाइनि फिजिक्सनि नबेल बान्थाखौ सार्किटआव क्वान्टाम आनजाद नायनायनि थाखाय होनाय जाबाय। आसामाव ST प्लेन गुन गोनां फरायसाफोरनि थाखाय जर'खा थुलुंगानि थाखाय स्कलारशिप फोसावदों। SBI फाउन्डेशनआ 23,000निबो बांसिन फरायसाफोरनि थाखाय मोनसे गेदेर थाखोनि स्कलारशिप हाबाफारि जागायदों। गवालपारानि राजालामा लुथिनाय जाथायाव सा 6 सुबुंखौ खादों। नबेम्बराव मोन 6 हारिफोरनिफ्राय ST स्टेटनि खावलायनायनि सायाव रिपर्ट गथायगोन CM शर्मा। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। चिरांनि NHMनि सिङाव काजलगाव आरो बिजनीआव मेगा सावस्रि मेला खुंफुंगोन। हादोरारि सावस्रि मिशन NHMआ चिरां जिल्लानि काजलगाव आरो बिजनीआव गोबां बिबांनि सावस्रि मेला खुंगोन। जिल्ला कमिशनार जतिन बराया मंगलबारखालि काजलगाव जिल्ला मावख'आव थानाय मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बे बाथ्राखौ फोरमायो। बिथाङा बुंबावो दि बे सावस्रि मेलाफोरखौ गुबुन गुबुन गोब्राब बेरामफोरजों मोगा-मोगि जानांनाय 18 बोसोर बैसोनि गाहायनि सा 5,000 गथ'फोरखौ हेफाजाब होनो थाखाय बानायनाय जादों। बे गथ'साफोरखौ रोंगौथि गोनां डक्टरफोरनिफ्राय मेडिकेल चेकआप खालामनाय जागोन आरो गोनांथि जायोब्ला बिसोरखौ गोजौ थाखोनि फाहामथायनि थाखाय रायजोनि बायजोनि गोजौ थाखोनि देहा फाहामसालिफोराव दैथायहरनो बिथांखि लानाय जागोन। बे मेलाया 9 अक्ट'बर खालि काजलगावआव उपेन्द्र नाथ ब्रह्म कलेजआव जागोन। 14 अक्ट'बर खालि बिजनी कलेजआव। मेलायाव क'क्राझार मेडिकेल कलेज, गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो एप'ल' हस्पिटालनि रोंग'साफोरजों लोगोसे बिखा, निउर'ल'जी आरो गुबुन रोंगौथि गोनां सुबुंफोरा बाहागो लागोन। एडभान्स मबाइल हेल्थ चेकआपनि सुबिदाबो थागोन। बेनि थाखाय थियारि खालामनो थाखाय जिल्ला सावस्रि बिफानआ फरायसालिफोराव थांनानै बेरामजों भुगिनांनाय फरायसाफोरनि फारिलाइ थियारि खालामदों। लोगोसे सावस्रि बिफानआ अंगनबाड़ी मावथि आरो आसा मावथिफोरनि गेजेरजों गामि-गामिफोराव सांग्रांथि गोसारहोगासिनो दं। भुटान सिमाजों नांजाबनाय गोजान आरो सिमा ओनसोलनि गथ'साफोरनि थाखाय बेसेन नाङै हान्था-मेला आरो जाग्रा आदारनि राहा खालामनाय जागोन, जाहाथे बिथांमोना मेलाफोराव जेबो जेंना गैयाजासे बाहागो लानो हागोन। बराया चिरांनि साफ्रोमबो थागिरिफोरखौ खावलायो दि गाव गावनि गथ'फोरखौ सावस्रि मेलायाव लाबोफानो, जाहाथे बिथांमोना बेसेन नाङै देहा फाहामथाय सिबिथायनिफ्राय मुलाम्फा मोननो हायो आरो गोग्गो देहा गोनां नोगोरारि जानो हायो। बिथाङा बेखौबो बुंबावदों दि सिबिथाय होनायाव जेबो अन्याय जानाय नङा आरो सावस्रि बिफानआ मेलाफोरखौ गोख्रोङै नोजोर होनांगौ। खौरांगिरि मेलाव जिल्लानि सावस्रि बिबानगिरिफोरा नुजाथिदों। डक्टर हारुन अल रशिद, जथाय बिथोनगिरि, सावस्रि, उफ्रा पुलिस सुपारिन्टेन्डेन्ट नितिशा जगतप, डक्टर रेजाउल करिम आहमेद, JSB सिभिल हस्पिटालनि सुपारिन्टेन्डेन्ट आरो सावस्रि बिफाननि गुबुन गुबुन मावख'गिरि। नैथि खौराङाव दङ। BTC बिधान सभानि जथुम्माया 9 अक्ट'बर खालि क'क्राझाराव जथुमगोन। BTC एसेमब्लिनि जथुम्माया 9 अक्ट'बरनिफ्राय क'क्राझाराव जागायगोन। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTC बिधान सभानि फैगौ जथुम्माया फैगौ 9 अक्ट'बर 2025 अक्ट'बर खालि फुंनि 10 रिंगायाव क'क्राझारनि बड'फा नोगोराव खुंफुंजागोन। आसाम रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यआ संबिजिरनि 174(1) दफानि सिङाव जथुम्माखौ खुंगोन। बे जथुम्माया बड'लेण्ड ओनसोलाव जौगानाय, खुंथाय आरो सुबुं अनसायनायजों सोमोन्दो गोनां आयदाफोरनि सायाव सावरायगोन। बावैसो सिगां BTC बिसायख'थियाव बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट BPFआ मोन 40 मासिनि गेजेराव मोन 28 मासि देरहासारनायनि उनाव हाग्रामा महिलारीआ गाहाय मावफुं सोद्रोमा CEM महरै समायखिरा लाबाय। रिहन दैमारिया लेङाइ CEM महरै समायखिरा लायो।
रायजो बेंगिरि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा आरो गुबुन गुबुन मानगोनां आलासिफोरा समायखिरा लानाय हाबाफारियाव बाहागो लादों। बे जथुम्माया ओनसोलनि सुबुंफोरनि मुलाम्फानि थाखाय गोदान BTC सरकारनि नाजानायनि जागायनायखौ दिन्थियो। थामथि खौराङाव दङ 2025 मायथाइनि फिजिक्सनि नबेल बान्थाखौ सार्किटआव क्वान्टाम आनजाद नायनायनि थाखाय होनाय जाबाय। रयेल स्वेडिश एकाडेमि अफ साइन्सेसआ 2025 मायथाइनि फिजिक्सनि नबेल बान्थाखौ जन क्लार्क, मिशेल H. डेब्रेट आरो जन M. मार्टिनिस बिथांनो बे बाथ्राखौ दिन्थिनायनि थाखाय होदों दि क्वान्टाम जाथाय, सरासनस्रायै फिसा फिसा बाहागोफोरावल' नुनो मोनो, मोनसे गेदेर थाखोनि मोब्लिबारि सार्किटआवबो जानो हागौ। बिसोरनि आनजादफोराव 1980 नि दशकआव जौगाखांनाय जसेफसन जंक्शनफोर आरो सुपारकन्डाक्टिं सार्किटफोरखौ बाहायदोंमोन। बिथांमोनहा बे आखाइजों हमथानो हाथाव फिसा आरो डिभाइसआव क्वान्टाम टानेलिं आरो रोखा-रोखा गोहोनि थाखोखौ दिन्थिदों। बे संदाननाया क्वान्टाम आरो क्लासिकेल ओनसोलफोरनि गेजेराव सिमांखौ बांहोयो आरो जौगा थाखोनि क्वान्टाम कम्पिउटार, सेन्सर आरो क्वान्टाम क्रिप्ट'ग्राफि सोरजिनायाव हेफाजाब होनो हागौ। ब्रैथि खौराङाव दङ आसामाव ST प्लेन गुन गोनां फरायसाफोरनि थाखाय जर'खा थुलुंगानि थाखाय स्कलारशिप फोसावदों। आसाम सरकारा 2025-26 सोलोंथायारि बोसोरनि थाखाय साबसिन ST प्लेन फरायसाफोरनि थाखाय जर'खा थुलुंगा होनाय हाबाफारि जागायदों। सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ फोसावो दि 2025 सेप्तेम्बरनिफ्राय 31 अक्ट'बर 2025 सिम मावख'आरि वेबसाइट dids.assam.gov.in आव आर'जलाइखौ नाजावनाय जागोन। बे बिथांखिनि सिङाव HSLCआव 80% एबा बेनि बांसिन, HSआव 75% एबा बांसिन, ग्रेजुएशनाव 70% एबा बांसिन आरो पस्ट ग्रेजुएशनाव 65% एबा बेनि बांसिन थानाय ST प्लेन फरायसाफोरा एप्लाइ खालामनो हागोन। बिनायसाफोरा गासैबो मोजां फोरमानलाइफोर जेरै आधार कार्ड, हारिनि फोरमान बिलाइ आरो सोलोंथायारि मार्कशीटफोरखौ आपल'ड खालामनो नांगोन। बे हाबाफारिखौ गासै आसामाव ST प्लेन फरायसाफोरनि गेजेराव सोलोंथायारि जाफुंसारनायखौ बांहोनो आरो हेफाजाब होनो थाखाय महर होनाय जादों होनना साननाय जादों। बाथि खौराङाव दङ SBI फाउन्डेशनआ 23,000 निबो बांसिन फरायसाफोरनि थाखाय मोनसे गेदेर थाखोनि स्कलारशिप हाबाफारि जागायदों। SBI फाउन्डेशनआ SBI प्लेटिनाम जुबिली आशा स्कलारशिप 2025 खौ बेखेवबाय, जाय मोनसे मख'जाथाव हाबाफारि जायखौ गासै भारतनि 23,000 निबो बांसिन रोंगौथि गोनां फरायसाफोरखौ हेफाजाब होनो थाखाय डिजाइन खालामनाय जादों। गासै 90 कौटि रांनि फान्डजों बे हाबाफारिया साफ्रोमबो फरायसानो 15,000 रांनिफ्राय 20 लाख रांनि गेजेराव राङारि मदद होनो थांखि लादों, जाय गुरै थाखोनि फरायसाफोरनि थाखाय गोजौ सोलोंथाइखौ बांसिन मोनथावना खालामनायाव मदद होगोन। स्कलारशिप खारिथि आरो उदायथि गोनांथिफोर। बे मावथांखिया थाखो 9 निफ्राय 12 थाखोसिम आरो 9 निफ्राय 12 सिम थाफानाय फरायसाफोरजों लोगोसे आन्डार ग्रेजुएट आरो पस्ट ग्रेजुएटफोरखौ लाफानानै गोबां रोखोमनि फरायसाफोरखौ बरायो। ITI आरो IIM बायदि मानगोनां फसंथानफोरनि फरायसाफोरजों लोगोसे मेडिकेल फरायफारि फरायनाय फरायसाफोरखौबो एप्लाइ खालामनो थुलुंगा होनाय जायो। स्कलारशिपआ सोफादेरनायनि सायाव गोसो होयो। 50% आइजो फरायसाफोरनि थाखाय आरो गुबुन 50% SC/ST बिजाथिफोरनि थाखाय थिनानै दोनदों। एप्लाइ खालामनो थाखाय बिनायसाफोरा भारतनि नोगोरारि जानो नांगोन आरो बावैसोनि सोलोंथायारि बोसोराव खमैबो 75% नम्बर मोननो नांगोन एबा 7.0 CGPA मोननो नांगोन। बेनि अनगायैबो स्कलारशिपनि गेजेरजों नखरनि आयनि सीमा थि खालामनाय जादों। फरायसालिनि फरायसाफोरनि थाखाय 3 LPA सिम आरो फरायसालिमानि फरायसाफोरनि थाखाय 6 LPA सिम। माबोरै एप्लाइ खालामनो? एप्लाइ खालामनाया गोरलैयै मोनसे अनलाइननि गेजेरजों खालामनो हायो। जाय फरायसाफोरा गोसो दं बिसोर SBI आशा scholarship.co.in आव आर'ज बिलाइखौ जमा होनो थाखाय एप्लाइ खालामनांगोन। एप्लाइ खालामनायनि जोबथा खालारा 15 नबेम्बर 2025।
SBI प्लेटिनाम जुबिली आसा स्कलारशिपआ बेखौ थि खालामनायाव गोनांथार बिफाव लायो दि रांखान्थियारि जेंनाया रोंगौथि गोनां फरायसाफोरखौ गावसोरनि सोलोंथायारि लुबैनायखौ जाफुंहोनायनिफ्राय होबथानो हाया होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। द'थि खौराङाव दङ गवालपारानि राजालामा लुथिनाय जाथायाव सा 6 सुबुंखौ खादों। आसामनि कृष्णाय पुलिसआ गवालपारा जिल्लायाव राजालामा लुथिनायनि दायाव सा 6 सुबुंखौ खादों। बे हानजाया थांनाय 10 सेप्तेम्बर खालि मेघालयनिफ्राय सुपारि लानानै थांनाय गंसे बलेर' पिकआप ट्राकखौ पाइकानतुरा माहारियारि राजालामायाव बरमहरा साखाथियाव लुथिदोंमोन। पुलिसआ गिबियावनो सासे दायनिगिरि हेमराज राभाखौ आसाम मेघालय सिमानि साखाथिजों खायो। बिथांनि खारिथिनि सायाव बिथा खालामनानै गुबुन सा 5 सुबुंफोर फारियै राहुल इस्लाम, कलाम आली, फजल आली, असद आली, हिलस्मार्ट सांमा आरो ज्योतिष रयखौ उनाव कृष्णाय, बलबला, दामरा आरो दुधनय गुबुन गुबुन जायगानिफ्राय हमनो हायो। पुलिसआ दायाव बाहायजानाय गंसे एल्ट' K10 गारि आरो माखासे गुबुन मुवाफोरखौबो जब्द खालामदों। बे अपारेशनखौ SDPO अभिलाष बरुवाया दैदेनदोंमोन। पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 7थि खौराङाव दङ नबेम्बराव मोन 6 हारिफोरनिफ्राय ST स्टेटनि खावलायनायनि सायाव रिपर्ट गथायगोन CM शर्मा। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो दि मोन 6 हारिफोरनि शेड्युल ट्राइब STनि माननि थाखाय खावलायनायखौ नायबिजिरग्रा मन्थ्रिफोरनि कमिटिआ 25 नबेम्बराव गावनि रिपर्टखौ गथायगोन। बेनि उनाव बे फोरमायथिखौ राम बिधान सभायाव सावरायनाय जागोन। बे 6 हारिफोर मरान, मटक, आहम, चुटिया, कच राजबंशी आरो साहा ट्राइबफोरा गोबाव समनिफ्रायनो STनि थाखाय दाबि खालामबोगासिनो दं। शर्मा बिथाङा बुङो दि बे आयदाया जेथो गोनां आरो दानि ST हानजाफोरनि मोनथायखौ रैखाथि होनो थाखाय मोजाङै सामलायनायनि गोनांथि दं। मन्थ्रि कमिटिखौ गिबियाव सिगांनि BJP खुंथायनि समाव गायसननाय जादोंमोन आरो उनाव बेखौ दाफिननाय जादों। बिसायख'थि खाथिनिफ्राय खाथि सफैनाय लोगो लोगो मोन 6 हारिफोरा गाव गावनि दाबिफोरखौ बांहोदों, हेंथा सोमावसारनाय हाबाफारि लादों आरो गासै हादोरसायाव लामाफोरखौ होथेनानै दोनदों। फैबाय थानाय समाव बेनि सायाव आपडेटखौ होबावनाय जागोन। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।